खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। एक्स-एनडिएबि कोअर्डिनेशन कमिटिया 13, 14 आरो 15 नं चिरां बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि बिथांमोनखौ देरहासार खालामनो जथुम मेल सामलायदों। चिरां जिल्लानि बामोनगाव गामियाव थानाय बिपिएफ पार्टी मावखुलियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बारग' एनडिएबिफोरा बिपिएफ दोलोनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनो सनिबार फुंनि 11 रिंगानिफ्राय हाबाफारि सामलायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा गोनां एक्स-एनडिएबि कोअर्डिनेशन कमिटिनि बोसोनगिरि मानगोनां सुग्रेब बसुमतारी बिथाङा फोरमायदि एक्स-एनडिएबि कोअर्डिनेशन कमिटिया 13, 14 आरो 15 नं चिरां बियाबनिफ्राय बिपिएफ बिजाथिखौ देरहासार खालामनाय थांखिजों चिरां जिल्लानि बारग' एनडिएबिफोरा जथुम सावरायलायदों होननानै बुंथियो। गासैबो मोनब्रैबो हानजाया दिनै बिटिसि थाखानाय जितु बिपिएफ हानजा पलिटिकल पार्टी बिथांखौनो जोङो दिनै खौसेयै जोङो 100% जों हेफाजाब होगासिनो दं। आरो बिथाङा बुंथिबावोदि रायजो बेंगिरि सरकारा दैबाना आरो कर'ना भाइरासनि खैफोदनि थासारिनि समाव गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जेबो बेबस्था लानो हायाखै। जोंनि गभर्नरा फैनानै जोंनि जितु बिटिसिखौ सालायगासिनो दङ बेयाव जोङो दिनै बिथांमोननि मावनायफोरखौ जोङो फ्राय नुवाखै आरो जोंनि जि रायजो राजाफोरनि हाराखास्ति रिलिफआव थानांनाय बेफोरबायदिफोरखौ जोङो दिनै नुनो मोनाखै। बिटिसि सरकारा थागौमोनथाय दैबानाजों सिलिंखार जालांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो हागौमोन होननानैबो बिथाङा बुंथियो। जोंहा जुदि बिटिसिनि जि सरकारानो थानायमोनब्ला दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफोर बा सारा आसामाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफ्राबो बेबायदि दैबानाजों खस्थ' जानांनाय नङामोन। बे हाबाफारिजोंनो लोब्बा गोनां गायसनगिरि एनडिएबिनि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि पार्सनेल सेक्रेटारि दानि एक्स-एनडिएबि कोअर्डिनेशन कमिटिनि सोद्रोमा मानगोनां डि हारिमु बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायोदि बारग' एनडिएबिनि मोनथाम फेक्सनाबो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ देरहासार खालामनो हेफाजाब होगोन। फैबाय थानाय बिटिसिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों एक्स-एनडिएबिफोरा बयबो लोगो नांनानै मोनथाम हान्जाया लोगो नांनानै जोङो बिपिएफखौ सापर्ट खालामदों। बिपिएफ राजखान्थि हान्जाया सोरखार सालायनायनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंगोन होननानैबो बुंथियो। बिपिएफआ ब्रैथि खेबनि थाखाय देरहाफिनोब्ला निस्सय जों जि हास्थायदों बेखौ मावलांगोन। बेजों लोगोसेनो डिआर नाब्ला बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय सोमावसारगिरि बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो। फैबाय थानाय समाव रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नो थाखाय जोंनो पलिटिकेल बेकआप नांगोन। बेजों लोगोसे 100 जनसो सेंग्राफ्रा दिनै एनआइए केस नांनानै दङ। 7 सेंग्राफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ। बिथांमोनखौ रेहाय होनो थाखायब्ला जोंनो पलिटिकेल बेकआप नांगोन। दिनै बिपिएफ सरकारा जोंखौ पलिटिकेल बेकआप होनो थाखाय जोंनो जायगा होदों आरो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय फैबाय थानाय समावहाय जोङो सख'नो हागोन होननानै गोरा गोख्रोङै जोङो दिनै बोलो फोरादों। बि सावरायग्रा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि थांनाय समफोराव एमसिएलए बिथाङा जेबो जौगासारनायनि खामानि मावनो हायैखौ बिथाङा देरहाखांनायनि उनाव मावगोन होननानै फोरमायथियो। बे 13 नं चिराङाव गोबां समस्या दङ जायखौ लानानै 5 बोसोरावबो मावथि ब्रह्म मावफुंनो हायाखै। जायखौ आसा होदों बिथाङा मावफुंनो हायाखै। लामा सामा फिथा हास'नाय मावफुंनो हायाखै। जोंनि बे ओनसोलाव मावनानै जाग्रा मानसिफ्रानो बारा एग्रिकालचार जोंनि बान्दोफ्रा थिग नङा। बे बान्दोखौ जोङो थिग खालामगोन आरो स्कुलाव थांनाय जोंनावहाय माखासे सोलोंथाइ मोनै जायगाफोर दङ। बे स्कुलाव थांनो थाखाय लामा सामाफ्रा मोजाङै नांगौ। क'क्राझारनिफ्राय बेनजर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बङाइगावनिफ्राय जोंनिसिम मोनसे खौरां मोनफैदों। बङाइगाव डायोसियान युथ कमिटि नर्दार्न एभेन्जेलिकेल लुथेरान चार्च BDYC आ खौरां मेलनि गेजेरजों मोखां बिजाब बाहायग्रा बिजेन बर'खौ क्रसनि नेरसोनखौ गुबुंले खालामनायखौ सोंखारिदों। दा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलाकुथि गामिनि मिस्टार बिजेन बर'आ थांनाय समाव जोंनि खृष्टान फोथायनाय जे क्रुस बे क्रुसखौ गथ'साफोर ओंखाम ओंख्रि जानाय बायदि बियो धेमालि खालामदों। खृष्टानफोरनि जे फोथायनाय बे क्रुसानो बयनिफ्राय देरसिन। मानो होनबा जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै जे गावनि थांखि बेखौ मावफुंजोबनानै जों सुबुंफोरनि पापफोरनि थाखाय बे क्रुसाव आलाय जादों आरो बिनिखायनो जों खृष्टानफ्रा बे क्रुसखौ जोबोद देरसिन नेरसोन होननानै जोङो फोथायो। जाथायखौ मोनथिनो मोननाय बादिब्ला बिजेन बर' होननाय फेसबुक बाहायग्राया हाग्रामा महिलारि बिथांनि सावमुखौ क्रसनि सिम्बलाव होनानै फासि नांनाय मोनसे अजद गोनां फेसबुक पस्ट खालामदोंमोन बावैसो सिगां। बे अजद गोनां फेसबुक पस्टखौ लानानैनो बङाइगाव डायोसियान युथ कमिटि नर्दार्न इभेन्जेलिकेल लुथेरान चार्च गुसुङै BDYC NELC आ खौरां मेल खुङो।
बे अजद गोनां फेसबुक पोस्टखौ लानानैनो दायनिगिरि बिजेन बर'आ ख्रिस्टियान कमिउनिटिनिफ्राय निमाहा बिनो थाखाय BDYCNELC आ दाबि खालामदों। दा बे जोंनि फोथायनाय ख्रिस्टियान जे फेथ बे फेथखौ बियो गथ'साफोरनि ओंखाम ओंख्रि जानाय बायदि बियो खेला गेलेदों। बिनिखायनो जों बे समाव जों सोंखारियो मिस्टार बिजेन बर'खौ बिथाङा थाबैनो बे मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनियाव खेमा बिनांगौ निमाहा बियाब्ला आरजाथाव एक्शन लानाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो। आरो बिथाङा जुदि खेमा बियाब्ला जोङो कन्स्टिटिउसनेल इन्डियान कन्स्टिटिउसननि जे हेफाजाब बे हेफाजाबै जोङो माखासे गोख्रों राहा लामाखौ जोङो लानाय जागोन। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइबांहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौराङाव गसाइगावनिफ्राय मोनसे रादाब मोनफैदों। बे रादाबानो जाबाय सा 100निबो गोबां सुबुंफोरा BPF दोलोआव आखाइ गोरोबफैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं कसुगाव बियाबनि तुलसिबिल प्राइमारिनि सिङाव थानाय उसादारि गामिनि थागिबि सोद्रोमाफोरा गावसोरनि दोलोखौ नेवसिनानै BPF दोलोआव 100निबो गोबां सुबुङा हाबफैदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। আজি আমিনকাটা গাঁৱত আমাৰ মুছলমান ভাইবিলাক UPPL দল ত্যাগ কৰি আমাৰ BPF দলক যোগদান কৰিছে। ইহঁতে আমাৰ 6 নম্বৰ সমষ্টিত হাগ্ৰামাৰ ছাৰক ভাল পাই আমাৰ BPF দলক যোগদান কৰিছে। ইহঁতে অভিযোগ কৰিছে যে ইহঁতে বিগন্থক দিনত এই আমিনকাটা গাঁৱত একো ডেভেলপ হোৱা নাই। ইহঁতে আজি উন্নতি বিচাৰিছে। সেইটো কাৰণে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰে এই আমিনকাটা গাঁৱটো উন্নতি কৰিব বুলি সিহঁতে আমাৰ BPF দলক যোগদান কৰিছে। बे हाबफैफिननाय सुबुंफोरखौ 2 नं कसुगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन महेश्वर बसुमतारी बिथाङा बरायनानै लादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबोदों। बे बुब्लियावनो महु मेदा बेगम होननाय सासे आखाइ गोरोबफैगिरिया बेबायदि बुंथिया আমাৰ মানে BPF দল আমি আহিছোঁ। সিহঁতে বহুত ভাল পাইছে। UPPLৰ মানুহ আমাৰ উচাটাৰিত একবাৰে নীল। হাগ্ৰামা ছাৰ অনেক বিপুল ভোটত আমি জিকিম। UPPL থাকিব 3 নম্বৰত, হাগ্ৰামা ছাৰ থাকিব 1 নম্বৰত। আৰু ৰাইজে আমাক বহুত ছাপোৰ্ট কৰি আছে। ৰাইজে মাতি আনি পেলাই মিটিং কৰি আছে। আমি বিপুল ভোটত হাগ্ৰামা ছাৰক জয়যুদ্ধ কৰিম। 2 নম্বৰত কোনে থাকিব? 2 নম্বৰত থাকিব নাজানো ইটোকো। 3 নম্বৰত থাকিব UPPL। কিন্তু 1 নম্বৰত আমাৰ হাগ্ৰামা ছাৰ থাকিব। गसाइगावनिफ्राय बिलिजित दाजारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 25 नं बागोनपारा बियाबनि दैबानाजों सिलिंखार जानाय ओनसोलखौ सांसद नबकुमार सरनिया नायदिंफैदों। ইয়াত কোনো কোৱাৰ তেওঁলোকৰ কোনো কথাই নাই। মই সেইকাৰণে কৈছোঁ যে এই বুলি আচলতে এইটো BPF হওক UPP হ'ল বা যিবিলাক ৰাজনৈতিক দল আছে তেওঁলোকৰ ৰাইজৰ ওচৰত অহাৰ কোনো নৈতিক অধিকাৰেই নাই বুলি মই ভাবোঁ। কাৰণ চেণ্ট্ৰেলত BJP চৰকাৰ আছে, ইয়াত BPF চৰকাৰ। তেওঁলোকে 70 বছৰ চৰকাৰ চলালে। ক'লে নহয় যে চেনেল কাটিঙৰ কাৰণে ৰাইজে ব্যৱস্থা লৈছিল, তেওঁলোকে দায়িত্ব ল'লে যে আমি নিজে কাটিম। তাৰ কাৰণে নহ'লে সেইটো যোৱাবাৰ ৰাইজে নিজে হাতে হাত ধৰি কৰিলেহেঁতেন। যাৰ কাৰণে তেওঁলোকে ৰৈ থাকিলে। আপোনালোকে দেখিছে ৰাস্তাটো 1 কোটি 57 চেংচন হ'ল, কিন্তু ৰাস্তাও নহ'ল, পইচা কিন্তু খাই লৈ গুচি গ'ল। थांनाय 2 आगस्ट खालाराव धमधमायाव नाय गिदिंफैनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला BTCनि बिसायख'थि GSP राजखान्थि हान्जाया 30 मासि मोननानै देरहासार जानो हागोन। এবার আমার বিশ্বাস আছে যে আমার যে 35টা সিট আছে আমি কমসে কম 30তকৈ ওপৰ আমি সংখ্যাধিক্য লৈ আমি চৰকাৰ বনাব পাৰিম। আৰু ৰাজ্যৰ বানপানী গৰাখহনীয়া সমস্যাৰ পৰা আদি কৰি মাটি বাৰীৰ যিখিনি সমস্যা, ঠিক তেনেকৈ ৰাজনৈতিক যিখিনি সমস্যা, চাকৰি আৰু বিশেষভাৱে BTCত মই একাৰণে BJPৰ কোনো ইয়াত অস্তিত্ব নাই বুলি ভাবোঁ। কাৰণ অসমীয়া ভাষাটোৱে BTCত আমাৰ মানুহখিনিক এটা একত্ৰিতকৰণ কৰি ৰাখিছিল। धमधमानिफ्राय नार्गिस बेगमनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनाय गाफिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ जेमान फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।